Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दं दा दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट नोंथांमोननि आपकामिं जब्सनि थाखाय दा आपकामिं भेकेन्सिस फैगोन 22,000 नि बारा जेराव ग्रेड 3 ग्रेड 4 थागोन आरो लोगोसे नोंथांमोननि आसाम पुलिसाबो थागोन आसाम पुलिसाव गैयाब्लाबो 3,000 नि खाथियाव थागोन बेखौथ' खिथाखाबाय दा हमना ला मोनसे टेन्टेटिभ भेकेन्सिस बारायगोनबो स' नोंथांमोना बेखौ नेक्स्ट लेभेलाव मोनगोन एन्ड बेनिफ्राय गुबै कन्टेन्टआ जाबाय फेक सार्टिफिकेट होनानै खायसे सोमब्रबाय स' लोगोफोर बे खामानिखौ नोंथांमोना मावदों नामा एबा नेक्स्टआव मावगोन नामा स' बेनि सायाव मोनसे आपडेट फैदों ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम पुलिस बेनिफ्राय गोबां रोखोमनि जबनि सायाव एन्ड डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामदों जायनि जाउनाव गोबां हमजादों एन्ड बेनिफ्राय स' खायसे हमजादों आरो खायसे जेनुइनलि साख्रि मोनना थांबाय आरो खायसे मोनथ'वाखै जायनि जाउनाव नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट फैदों आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन जाहाथे नोंथांमोन इन फिउचार बे खामानिखौ जाहाथे मावा मानोना मावोब्ला नोंथांनिनो लस दङ स' गोबाव खालामा लोगोफोर जों थांग्रोगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय गोदान भेकेन्सिस नोंथांमोननिया जुलाइ दानाव जागोन होनना बुंदों थ' नोंथांमोना गाबोन एबा 25 मेआवहाय एफएम लेटारखौ मोनसिगोन गुवाहाटि खानाफारायाव एन्ड बेनिफ्राय 1 निफ्राय 15 नि गेजेराव जुनावहाय जयनिं जानांगौ एन्ड 15 जुननि उनावहाय माखासे चेन्जेस जागोन सार्भिस जागोन अफिसावहाय हमना ला बबे अफिसाव साबैसे साख्रि मोनखो बा जयनिं जाखो रिपर्ट ओंखारनानै नेक्स्टनिफ्राय अफिसियेल नटिस ओंखारगोन एन्ड बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामदोंमोन सेबायानो दासिमबो नोंथांमोना मोनगोन जुलाइ दानाव सेबाया कन्डाक्ट खालामनायखौहाय बेनो जाबाय 22,000 भेकेन्सिसनि खाथियाव पस्टार दङ एबा बारा दङ स' बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन बेयावनो पाब्लिश खालामगोन सेबानि आन्डाराव स' नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन आरो जेब्ला फैयो आपडेटखौ मोनखागोन दानिया बे आपडेटआ जाहैबाय फेक सार्टिफिकेट होनाय दा बेनि आपडेटखौ बबेयाव होदों आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन स' बेखायनो भिडिअखौ नायजोब जाहाथे नोंथांमोना बुजियो आरो जिबनावबो मिस्टेक दा खालाम जुदि खालामबा नोंथांनि सायाव थागोन गासिबो रेसपन्सिबिलिटि स' दायो जों मोनसे सर्सनिफ्राय लाबोदों बेनो जाबाय टाइम्स एट एसामिस निउस चेनेलाव फ्रेश मिट होदों बा गोबां फ्रेश मिट टुइटारबो खालामगासिनो दङ स' नोंथांमोना मोनगोन बेयाव लिरदों ओरैबायदि आर्टिकेल्स Around 1,000 candidates who gave fake computer certificate for Assam police jobs will be arrested, Chief Minister होनना बुंदों okay that means नोंथांमोना बुजिबाय 1,000 नि खाथियाव केन्डिडेट दङनो जायनोखि कम्पिउटार फेक सार्टिफिकेट होनानै आसाम पुलिसाव साख्रि लानो नागिरदोंमोन स' बिसोरखौ हमनाय जासिगोन बा एरेस्टेड खालामनाय जासिगोन बा एरेस्ट खालामसिगोन बा खालामगासिनो दङ स' बेखौ नोंथांमोना बुजिबाय बेखायनो नेक्स्ट आपकामिं जबाव जाहाथे नोंथांमोना फेक कम्पिउटार सार्टिफिकेट इउज खालामा अके जुदि खालामना हमजायोब्ला स' नोंथांमोना लाइफ टाइम प्रब्लेम फेस मोनगोन बा गोबां केस थायो आरो लोगोसे साख्रि मोननांगौआ इजि नङा अके स' बेखायनो भेरिफिकेसन खालामखायो जायखिजाया नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट फेक बा नोंथांमोना जायखिजाया एनि डकुमेन्ट्स नोंथांमोना फेक होदोंब्ला स' नोंथांमोना हमजागोन बेखायनो बेखौ इउज दा खालाम स' नांगौब्ला नोंथांमोना हार्ड वर्किं खालामनानै जाहाथे मोजां नाम्बार लायो आरो साख्रिखौ लायो स' बेफोरनिफ्राय गोजानाव था बेखायनो बेयाव वार्निं होखाबाय जाहाथे नोंथांमोना आपकामिंआवबो जाहाथे बेखौ इउज खालामा स' बेनि अनगायैबो जायफ्रा दाखालि एडिआरइआव जायनाखि फेक सार्टिफिकेट होदों दा हमना ला फिजिकेल डिसेबिलिटि पार्सनफ्राबो गोबां हमजादों दा बेखायनो नोंथांमोनाबो बे खामानिखौ जाहाथे मावा स' बेखायनो एरेस्ट जागोन जुदि मावदोंब्ला दा बे खामानियानो लोगोफोर जोबोद गाज्रि जाहाथे बेखौ मावा आं बेखौनो खावलायबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननि गोदान भेकेन्सि फैगोन जेराव दाखालि हमना ला माखासे फिसा फिसा पइन्टआव थालांनायफोरा नोंथांमोना नेक्स्टआव चान्स मोनगोन आरो एडिसनेल फैगोन जायनाखि भाइभासिम सहैदोंमोन नोंथांमोना मोनगोन अके बेखायनो नेक्स्टआवबो नोंथांमोना नैबे फेकखौ जाहाथे दाहोसै एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसाव गोदान भेकेन्सि 3,000 नि खाथियाव थागोन लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि गोबां थागोन जेराव 22,000 भेकेन्सिसनि बारा फैबावगोन स' नोंथांमोना एराउन्ड 25,000 खौ मोननो हागौ स' बेखायनो गासै 1,15,000 साख्रि होगोन होनना बुंदोंमोन फार्स्टआव बुंदोंमोन 1 लाख बेनिफ्राय बारायनानै 1,15,000 जाबाय स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नेक्स्टआव मोनो जुलाइ दानावहाय जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोनजोंहाय लेटेस्ट शेयार खालामगोन स' बेनोमोन दिनैनि आपडेट